खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फुंजा बरगयारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै जानुवारि 13 तारिख थांबाय। नोंथांमोनखौ आङो सिगांग्रो हेपि दमासि सिगांग्रो नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो हेपि दमासियाव नोंथांमोना गासैबो जेरैनाखि थांनाय बोसोरफ्राव हेपि दमासिखौ मोजाङै मोजां एन्थाब फिथा सौराय लारु बेफोरजों बरायदोंमोन आरो नोंथांमोना बे बोसोरावबो बेफोरबायदिनो मोजाङै मोजां जोंनि हेपि मागोखौहाय वेलकाम खालाम बराय। बे फोरबोआ मानो होनब्ला बर'फोरनि आरो बेबो मोनसे गोथार फोरबो, बेखौबो जोङो खोमानानै लानो नाङा। बेखायनो जोङो बयबो हेपि मागोखौ बयबो बराय आरो फालि एसेनोसै। दे आं बिदिब्ला दिनै कारिगाव थांनो नागिरदों। कारिगावआव एसे माइ बायनानै दोननो होननानै बोराय बुरै ओंखारदों। दिनैहाय थांनोसै, खुवायाबो बिराद गुसु दिनै। नायनोसै बेसेबां लाबोनो हायो। फैदो बिदिब्ला नोंथांमोना कारिगाव बाजारा माबायदि एसे देखायो। 12टा 1टासिमल' जाहैबाय बाजारा। दसेनो हुरमुर जायो आजां गाजांनो। बिराद सावथालफोर माबायो। आयौ कारिगाव बाजारनि फिथा जालांसै। आंहानि लोगोनि बिमा, लोगो मानि आंनि बिबोनां। खय बोसोर जाखो? औ बिराद गोबावसै ना होमबा? औ ओरैनो 20 बोसोरसो जाबाय नामा? 20 बोसोर। औ औ आइया 20 बोसोरसो जाबाय जाहैदों फिथा दखान होनाया कारिगाव बाजाराव। बे सावथाल दावरावनि सिगांनिफ्रायनो होदों जाहैदों। दे होनांगौ, माथो खालामनो। ए गोबावथारसै होमबालाय ना? आयै नै बेबादि दालांजों माननांगौ आङो। हाबा बे दैखौनो बारनांगौ। बे दालांखौ माननांगौ आङो। हालाहां मारै मानगोन दे आङो। आयै मा होनबावनो, गामिनि लामा। दहाय आफा बोराइ बाथौ इसोर। ओइ बारबाय आङो, बारबाय। हनै मैसोबो दङहाय, आं बाबायसो। हौवाया बैजों थांबाय, दै बारसोमलांबाय जुथा खुनो बानानै स्कुटि सालायसोमलांबाय। मैसोआबो नै कारिगावनि साहाजाय लोगोफोर। बेयो मा गामिथाय आं मिन्थिबावा, फैफेरनायबो जायाना। दाखालि फैखांबाय, ओमफ्राय मैयाबो फैसा होनो फैदों होनाया। थेवब्लाबो आं बे दलांजों फैयाखै आरो बै दैजोंसो थाबायदों। दिनैहाय थान्दाना जुथा खुनो माबा मजा खुनो बानानै आं बाबायसो, थाबायनो रोंला आङो। आयै नै दलाङा बेसेबा गाज्रि अबस्था। लामायानो नै माबायदि अबस्था, माथावरि सेर सेर। मोनायावथ' ओरैबायदि गिगोन आङो थाबायनो बे लामाखौ। ओइ नै माथावरि, एकदम बेसेबांबा माथावरि बेजों बारसोमबोबाय। माथावरि गाहायजों लामा दङ, दै मा दैथाय बेबा मिथिला। नै लामाया
एकदम रिजार्भ बायदिसो दं दाबो कारिगावनि 2 किल'मिटारसो जागोन साहाजाय आयै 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 मोनायाव थाबायनो गिनांगोन आयौ माथावरिया नै बे गाहायजोंनो थांबाय हौवाया थैखागोनहाय मैदेरफोरबो फैलायलाङोनदां ओइ मादै नै माथावरिया बेसेबा गाहाय आं बै लामाजों फैबाय आरो मादै बुरिथारबायलै मादैया इसिनाव फैदों मिखामोननाव दा थांगोन थिथागुरि औ बै क'क्राझार थिथागुरि औ दा थांगोन दासो फैखादों औ जादबनाव औ मोजाङै दंना मोजाङै दङ ए खै बोसोरसो जाखो मादैयालाय हो औ सिनायगौ आवगाय नुफैखांबाय नालाय नों खै बोसोरसो जाखो 80 बोसोर ना बारबाय बारबायना बारनो हासिगौ 90सिम थांसिगोनदां औ फैखांबाय आङो औ फैबाय थायो औ दे थाथ' मादै दे आंहानि औ दा थांगोन दायो दसे थानानै थांगोन 1 घन्टा 2 घन्टासो थानानै न'आ बेनो हा गथ'फ्रा स्कुलाव जोब कलेजाव बनाबो मोजां मोजांथार नै गोरान गोरान दा गुसु बोथोराव अर सायनो मोजांथार आंहानि बिबोनां जानाय आरो हौवानि लोगोथार मोनफैबायानो न'आ ओइनै मिखा बिमा थमफ्ला थमफ्ला मोनलायलांबायहां थमफ्ला थमफ्ला मोनलायलांबाय आङो औ एकदम दालां बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायदों दालाङा आं एकदम फिसौ मैसोआ जि खारबाय ससे ए एसे खारगुलायदों बागदावनानै आं मजा खुनो बानानै माबादों माइखौनोलाय मैसो बेदर फैग्रोदों नै बिहा मालाय नै आंना बिबोनाङा मैसो बेदर एवबाय लोगोफोर मैसो बेदर जाहोहरसिगोन दिनै बिबाजैखौ माब्ला लायब्रबा नोङो मैसो बेदरखौलाय ए कारिगावआव लायदों फुवाया 9टासो ओंखारनो हायो बादि ओमफ्राय 6:30 7टासो मर्निं वाक खालामदों मेगन मुसुगुरमोनाथ' खम दै जाजोबलायो दहाय फुंनि खुवाया देवदो देवदो नै न'आ आंना बिबोनांनि न' लुथ'नो हायाखै लुगासिनो दङ नै लुहांदों दासो आंनालाय बिबोनाङा गामिनि गावबुराखा होननाय जानोसै सिन्था गैया गावबुराखा ओइस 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 टुक्लु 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 सैमाफ्रा अर खामफ्रामजोब्बाय मैयाहाय थाल्ला सैमा मासे माबा जानानै एक्सिडेन्ट जानानै जोंनि खाथियाव अयथासार गाबदोंहाय बिमाया निउसबाथाय बिराद नायो बियो आं नायबाथारो फाइनालि लाबोबाय नै माइखौ लोगोफोर लामायाव खेबबोनाय जायासै जोङो स्कुटिजों फैबाय बोराय बुरि ओमफ्राय बेखौ गारिजों लाबोनाय जाबाय आरो टाटा मबाइल फिसाजों 10 मनल' लाबोबाय बारा लाबोआसै दामाबो बिराद ना 850 जाबाय दामाबो मनाव गारियाबो 600 थाखा लानानै थांबाय गारि भाराया दे बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय फिन उनाव आरो लोगो मोनफिनथों दे बाय बाय